खुलुमबाय my dear GB blog families, रायजो राजाफोर and my dear youths. आङो मोनफ्रोमबो भिडिअआव youthsफोरनि नाम लायो. निउ जेनेरेशन जाखांफुबाय थानाय लाइमोनफोरनि नामखौ आङो लायो. मानोना बिथांमोननि आखायावनो जोंनि भबिष्यत. जाखांबोनांगौ, जांख्रिखांबोनांगौ, फैनांगौ. माहारिनि हाबा मावनायाव एसेबाबो अबदान, मरेल सापर्ट, फिजिकेलि हायाबाबो मरेल सापर्ट होनांगौ. दा दिनै आङो भाषा लेंगुवेजखौ लानानै माखासे खोथा बुंगोन. लेंगुइस्टिक बेसिसआवथ' जोंनि बड'लेण्डआ जों डिमान्ड खालामदों अन द बेसिस अफ लेंगुवेज. दा बे खोथाखौ आङो दोनथ'नानैसो दिनैनि भिडिअ नैबे खोथाखौ स्पिकिं लेंगुवेजनि सायाव आं रायज्लायगोन. बोथोराबो जोबोद गरम, दैज्लां बोथोर मावनाय दांनाय नङा होमबा? वर्क कालचारा माखौ बुङो? हाबा हारिमु. खुद का जमीन पे खुद काम करना. निजर निजर माटी बिटिर निजर निजर के काम करा. As a result of this work, we can consume so many crops. दा जों खोथाया जाहैबाय मा? जी धरनत মই আজিৰ এই ভিডিঅ দ্বাৰা দি ক'বলৈ ওলাইছো এইটো ভালকে আপোনালোকে শুনিব লাগিব. ইয়াৰ পিছত কমেণ্টত সাজেশন দিব লাগিব. মই ল'ম সাজেশনটো. নেগেটিভ কমেণ্ট কৰাটো থাকিব লাগিব, কিন্তু অধিকভাৱে যদি নেগেটিভ কমেণ্ট কৰে এই ভিডিঅ'ত মই আনিম দেই, সিদ্ধা কথা. दा बाथ्राया मा? दिनै लिडार हक, जिखुनु थाखोनि लिडार, जेखिनि पार्टिनि लिडारानो जाया मानो, दिनै लिडारथ' जादों. दिनै हाग्रामा महिलारी सारा जोंनि ओनसोल, जोंनि बड'लेण्ड, जोंनि बिटिसिखौ बावसिन सालायदों. बिथाङानो बांसिन एक्सपिरियेन्स गोनां सासे गागि दैदेनगिरि. बिटिसिनि चिफ जानाया बिथाङा बिराद गोबाव जाबाय. जोङो सनमान होनांगौ. नाथाय दिनैनि इउपिपिएल दोलोनि बिरोधि दोलोनि सापर्टार्सफ्रा कमेन्ट्सआव बुङो हाग्रामा महिलारी सारखौ दिनैसिम बिथाङा जिबादि सालायदों सिमुदै सालायदों. सोरखौबा दिनैनि थारिखआव बुंनांगौ बखिनांगौ गैयामोन. नाथाय कमेन्ट्सआव बुङो इंलिश रोङा, हिन्दी रोङा, एसामिस रोङा, माबा माबि भाषा रोङा, मा लिडार, नोंसिना लिडारा माबा लिडारा. आरो बे सारा समग्र बिटिसि ओनसोलनि सासे गार्जेन. नोंनि आंनि थाया लिडारा. लिडार नालाय लिडार, चिफ अफ बिटिसि नालाय चिफ अफ बिटिसि. आंनिल' सोरबा बिपिएफ सापर्टार्सनिल' बा बिजेपि सापर्टार्सनिल' चिफ अफ बिटिसि बे नङा. हाग्रामा महिलारी सारा समग्र बिटिसिनिनो चिफ बिथाङा. आरो दिनै सोरबा इउपिपिएलनि बियो चिफ नङा, बिटिसिनि बे मालाबाबो जानो हाया. बिथांमोननिबो बिटिसिनि चिफ. हाजार हक दा बर्तमानाव एट प्रेजेन्ट हाग्रामा महिलारी सार इज दा চিফ অফ বিটিসি. আমার বিটিসির চিফ হয়ে আজির তারিখেও হাগ্রামা মহিলারি সারে কাম করে আছে. जों मानिनांगोन. दा दिनै कमेन्ट्सआ मा? इंलिश, हिन्दी, एसामिस मानो रोङा जाखो? मारैथो सालायबोखो? रायज्लायगासिनो दंना. सोरनाबा रायज्लायनाया स्ल' जायो, सोरनाबा स्पिड जायो, बेलाय थाखायो. दिनै सोरबाखौबो नोंथांमोना जायखौ इंलिश, हिन्दी, एसामिस माबा माबि नाना नेटाति 112टा 40टा भाषा रोंगौ होननानै साननायाबोथ' बबेबा भिडिअआव बबेबा लेंगुवेजआ जायाना. आं नाम खारिनो थाङाखै. नाथाय बिथांमोनखौ रोङा, बिथांमोनाव लिडारशिप क्वालिटि गैया, बिथांमोना सालायनो हाया, आंथ' बेखौ बुङाखै. दिनै सुनोबो थाङाखै आं सोर बिसिबां इंलिश, हिन्दी, एसामिस रोंगौ. जायखौ नोंथांमोना एक्सपार्ट होननानै सानदों, पइन्टखौ कटेट खालामखाबायना रायजो राजाफोर. सोरबाया दिनै जायखौ एक्सपार्ट होननानै सानदों, एक्सपार्ट इन इंलिश, हिन्दी, एसामिस, they are also slow in the speaking of umuk language.
the name of them are होननानै बुंनो हायो जोंबो हो नाथाय दिनैनि थारिखआव बुङामोन दङना जों फोरमान मोनबाय हाग्रामा महिलारी सारखौल' मासिग्राब नोंथांमोना नुयो नुनाया ओरैबादि जाय बिफांनि फिथाइया गोदै बे बिफांनि फिथाइखौ जेरैखि जाया हाननानै जानो सेस्था खालामो मालाबा अन्थाइजों मालाबा दान्दाजों मालाबा गाखोनानै मालाबा आरामसे मेसिनजों हाननानै जानो सेस्था खालामो बेनि फिथाइखौ खोथाया बेनो खिन्थु जाय गोखै बेखौ नायख्लेंलांगोन थिग बेबादिनो जादों दा मा सानो रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर आं नेनानै थागोन आइ एम वेटिं फर युवर कमेन्ट्स आं नेगासिनो दङ एसेनोसै थेंक इउसै रायजो राजाफोर थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल